Nay guys, जोङो ओंखारखांबाय ना नोंनि बेगाबो पार्पल नै आंनाबो पार्पल so दायो जोङो लोखि फुजानि थाखाय रेडि ओमफ्राय आगैनि भिडिअ बानायदोंमोन ओमफ्राय आगैनि भिडिअ आङो दुर्गा फुजा होननासो बुंलांलायलायदो आरोना खौसेसि थारदो ओमफ्राय दायो जोङो गाइस थांनोसै आं खिराखौ बेखौनो गानबाय आं बे खिराखौ मार मोजां मोनो माने लाइट वेट आरोना so नै आंनि आउटफिटआ आब' रैसुमिनि F&F क्लदिंनि ओमफ्राय बेगा सासे आगैनि ओमफ्राय Sulit sanksi. Sayang, guys. Malah fartang sampai tikleran, kasung sampai. Sengke. Gulingan dah, yo, musang kapai. Karya mun pipiana. Tang saya, ama, thada nung dah. Ayo, habis me ya. Untuk sana kirna ni. Ama, tata bye bye. Tata bye bye. Khulumbai. Hello, handsome. Ki khabar? Ki khabar? Ya. Tu nengah kera. Gizirau. Jingos takan. Chalo. Hey guys, Khulumbai nwngthang ko angni gumun moनसे गोदान भिडिअ महरै महरै थाबाय so दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय जोङो नै बयबो ओंखारनानै लोखि फुजा नायनो थाखाय आं जि सानहाबनानै बुंबाय दुर्गा फुजा बुंफ्लांदो so दायो जोङो लोखि फुजा नायनो थाखाय थांगासिनो ओमफ्राय बाजै मोनाबो थांग्रोबाय आब' मोना ओमफ्राय जोंहा मामाया दिन थांला आरोना so नोंथांमोनाबो जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो Nei guys, जोङो दायो मोनफैबाय धोनस्रिघाटआवहाय जोंना लक्ष्मी मन्दिर दङ नालाय बे लक्ष्मी मन्दिरावनो लक्ष्मी फुजाया बेयो जायो आरोना मेलाया Nei guys, गेट हाबांदोल'सोमोन आंनि YouTube फेमिलिनि मेम्बार्सफोरखौहाय लोगो मोनबाय बिराद गोजोनबाय आंखौ लोगो मोनबाय बिदिनो माथो नांगौ गाइस ओमफ्राय नै जोङो सिगांथिं फारसे आवगायलांगासिनो गाइस नायलांबाय था दिनैनि भिडिअ बिराद इन्ट्रेस्टिं जागोन ओरैबायसा नेगासिनो नै जों दायो नेगासिनो बै मोनसेयाव माला गाखोनो मोनगोनथाय मिथिला नानि सोलायो बा इदिखौ सोलायगोन मादिखौ भिडिअ लाबा बुङा दे इयो बिरादथार सना नों गिदो नामा इयाव गाखोनो गिनाङा दे ओइ नै मारै मा बुस्थु इयो मैया माजों मिथिबाय
मोनसिगोन जोङो ना बरियाके उठी मारू guys ami happy Lakshmi Puja Ay, guila mo na ma. Guila mo na. Shit. Ima dosi lo dele guila mo de. Kakak apa? Kakak lah. Oi. Guila sona phaide. Phaide. Itu. Oi phaide. Pasai. Pasai sini ya. Sini ya. Ah, mati man kana. Hal là liang ơi khơi tắt sát lại ngó là chúc Oi, ada. Wow, very good ya. Kau bau. Guli dia. Oh. Kita langsung ready. Nei guys, जोंहा बिब'आ बिराद लाजि खायो माने बिदिनो आरोना सोरबा मानसिफ्रा बिदिनो केमेरानि खाथियाव फैनो बिराद लाजियो जोंहा बिब'आ बिदिनो आरोना Ayo, milih. Gelem sudah guys. Ora bisa gelem ya. hả em ăn rồi Solis tangan. Thibai. Kau bukan. Thibai nasi khởi kau bukan. Kau lah, kau lah. Ah, yang ada mak bertang sungguh dari.
Nei saseखौ दासो लोगो मोनदो जि गोबाव बिनि हाथाया जि मोजां नायलाय आंनोसो नांगौमोन ओइ मियानिखौ लोगो जालायबावो इयो जि थखायो आंखौ इयो ए आनलाकिले गाखोनोबो मोना Tote tutayan lagi, tote tutayan lagi. Ami tha. Unlucky do. Ini sedih do. Ayo. Biki ang dah zona na, tokai mana le? Ayo ang sih beli. Sebenarnya hometown na ayah hometown na rumah. Angni mana dah hai ha? Oh, halke maru deh nu. Halke maru deh halke. Halke maru deh na. Oh, halke maru deh nu. Halke maru deh halke. Halke maru deh na. Khóa phải lấy bệt chợ. Khóa phải. Xe. Mama. Demi ni di sana ada game si khalamw nih. Oi, aku riba karena ada loh, gitu ya aku. Kamu sih kerja belakang. Sampai dembang, ucapan ayat itu kan ya. Yo, apa yang ada terus beda. Si mau belum lang baik pak. Nah, nani durga gak kebaca Vicky. Hah? Mana yang muda ni? Bukan yang gak kebaca dulu. Oh, mana dukan-dukan hamu kan gede le dukan-dukan. Swrkhi mamuka. Ikis naina kan dah. Wow, guys, nah view ah.
Ôi, đua xe để bút làm là vậy lẽ là lên. Cái nào? Diklat semua tu. Diklat tu dah diklat. Yumba. Em mà sao phải thành chị? Cái thau nó vẫn phải bảo ra con nhiều rồi. Bây giờ mình nâng nó ra nhiều đây. Rồi bây giờ cái thau ra được cái này rằng cả zumba. Bây giờ nó đây mít pan bây giờ mua vậy. Birat tasty sana sana. Tasty na? Pura mwjang dah naik. Tasty kan. Mama dah biar chicken leg piece na. Chicken ke beri bab jad ni yang. Chicken ke bawah jawab. Bawah cakap apa? Itu pasta na pizza kau ya. Ma kali? Dia udah kali. ओमफ्राय नै गाइस जोंहा आब'मोनखौ जोङो फार्स्टआवनो थिनहरग्रोबाय ओमफ्राय बिनि उनावहाय जोङो लास्ट जोबजासिम मेलाखौ जानानैहाय फैबाय आरो मेलाखौनो जानानै फैबाय जोङो होनदो ओमफ्राय नै गाइस आंनि बे गोदानखौ मोजां नुदोंना बे आखाइजोंनो हेबनाय आरो ना नोंथांमोननोबो सोरनोबा नांगौबा कन्टेक्ट खालामहरबानो जाबाय ओमफ्राय फैसाखौ जिपेआवहाय सोनानै हरबानो जाबाय होमबानो हरगोन आङो पार्सेल खालामनानै जोंहा बिनानाव फंबाय सासे हेबग्रा दङ बिसोरनो हेबनानै हरगोन आरो ना कालारखौ बुंहरबानो जाबाय